हाय नोटबा हाय मान लाजि दाङा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुथेथे महरखौ लानानै बरायहरना लाग्रोनाय थाबाय लोगोफोर दिनैसो बैसागुनि 1 तारिख नङा होमबा लोगोफोर गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिखौबो गोजोन हामलायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन ओमफ्राय दिनै 1 तारिखनि एसे स्र' आरो दुगैस्रां लोबस्रां स्र' देलायना लाबाय एसे साइज गैयाबाबो ओमफ्राय माने नै लोगोफोर गस्ला गोदान ओमफ्राय मेख्ला गोदान गानबाय आरो आं बांसिन मेख्लाखौनो गाननो मोजां मोनो नालाय लोगोफोर मेख्लाखौनो माने स्राय गाननानै लाबाय आरो जोंहाय नै फिसालाया रेडि जागासिनो बैसागोनि 1 तारिखआव माने बयबो गोदान गानो ओरै होननानै आंहाबो माने स्राय गोदान गाननानै लाबाय लोगोफोर गोथार आरो आं माने दख'ना लांगा गाननो बारा मोजां मोनखाया नालाय ओंखायनो आङो दख'ना मेख्लाखौनो स्राय गाननानै लाबाय आरो न'आवनो दानाय माइदि दख'ना आरो लोगोफोर न'आवनो दानाय माइदिनि मेख्ला दख'ना ओमफ्राय नैबो जाबाय गिफ्ट होनाय आरो अननानै माने बिजावजालिया आंनो अननानै गिफ्ट होदोंमोन ओमफ्राय बेखौनो माने स्राय गानबाय आङो नै लोगोफोर गोदोनि माने आखायाव लेस होनाय गोदोसो जों बिराद गानोमोन ना लोगोफोर ओमफ्राय नै दिनै माने गोदोनिखौ आंनो बुरखांफिनबाय आरो लेसखौ माने नै सुना होदो आरो बिजावजालियाहाय ओमफ्राय मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोरनि गस्लाखौ मोजां नुदोंबाथाय कमेन्ट हरबानो जाबाय मोजां नुदो ओरै होननानै लोगोफोर जोंहा दिनै 1 तारिखआवहाय न'आवनो बाथौ फुजा होयो आरो ओमफ्राय फुजानि लाहार फाहार जागासिनो दायो जाथ'वाखैनो जाहांहां जागासिनो साथि बाथि लगायबाय बुट प्रसाद बायदिसिना होनांगौखिनिखौ होजोब्बाय आरो ओमफ्राय दा खुलुमनो रेडि जाबाय आरो लोगोफोरनो गंगारफोरनि जामा बायसा नुदों नाया माबाखौ मेख्लाखौ आयौ फिसालायाबो बेसेबानो केमेरा लाबाथाय गावासो आथुर नुजाफैयो हाय हेपि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बे बैसागोखौ मोजाङै गाजा गोमजायै खुंलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो नोंथांमोना जानला मोनला बेफोरबायसा जाला लोंला खालामनानै जाहाथे गारि मथर दा सालाय मोजाङै मोजां बे बैसागोखौ आलो गोजोनै थांहोयो बेखौ माने मिजिं थिहरो नोङो लेन्थिखौ थेबना रायनांगौ बाबानिखौ मालाय थेबगोन ना दा आयै फिसा हिन्जावनि गियान थेबना हो मा थेबना हो दे फुजाया रेडि जाबाय नै लोगोफोर खुलुम होलांबाय फुजा होनाया जाबाय लोगोफोर खुलुमखांबाय आरिखांबाय स्र'नो ओमफ्राय दा माने आइमोनखौ एसे खुलुमना लानोसै आरो गोदान बोसोरनि जानाय लथार हायोना माबाखौनो स्लाबनासै फुजाखौनो गावासो आथुर जाहैग्रोबाय मला दानायहाय आगरा इसर आगरखौल' ब्ला ब्ला नुथारदोहाय हर गेजेराव दानाय बैसागो खायसे दिहुनदो होनलाय मोजां नुखादोहाय बेदाव नुखादो सानसेनो दानाय दायो जों गासिबो ज'नो आइ आबामोनखौ खुलुमनो होननानै रेडि जाबाय आरो बोसोरनि खेबसे बेनिफ्राय नै रेडि जाजोबना दङ गासिबो बिजावजालिफोरा Om Sharan deh Om Sharan. Mana yang kena di sini Om Sharan. Deh sini. Oh nunggu abu no. Oman. Abu no. Banyak buat. Sendok tu pula hai. Dia mon. Lain nak kau boleh. Mon. Sampai dia apa ini? Kau. Sampai dia. Lain kau apa ini? Apa ini? No. Nodun trái nodun. Đeo mình để om. Kulum keren. Aku keren.
Kasih sana ya. Ayo enggak ke sana ya. Ayo enggak ke sana. Om deh. Abas, Sona. Abas, Sona. Tekun deh. Abas, apa dia apa deh? Ayong, Sona Gio. Ayong. गथ'फोराबो बिबै बिबौमोनखौ खुलुमबाय आरो ओमफ्राय नै आंना फिसालाया ओरैबायसा दुस्थ' मिथिगौना खुलुमनो होबाबो खुलुमा अख्रा देरबाबो दाबो अख्रायानो खाराखै ओमफ्राय नै बिमा बिफाखौ खुलुमबाय ओमफ्राय गथ'फोराबो नै बियायं फिसाफोराबो गासिबो खुलुमहोनाया रेडि जाजोब्बाय आरो सोरनि बेवाइखौ आथिं हमबाय दे नै बिजावजालि उन्दैथारा नै सेकेन्ड बिजावजालिखौ खुलुमबाय एबार आंनि फाला नामा बिबनांनि फिसालामोन आरो लोगोफोर भागिनाथ नैबो फिसाला गोजा सानैबो फैदो आरो बिमायमोनखौ खुलुमनो दे बिमाय गेदेर जोंहानि बोराय साहा लोंबाय लोगोफोर खुलुमखां आरिखां ओमफ्राय गाइखेर साहा बुट ओइ जाना इखौ बिबोनां सना बोसोर गोदाननि गामिनिनो गथ' आरो बिबनां जायो जोङो ओमफ्राय नै बिदाखौ खुलुमफैदो बिबैमोनखौ जोंखौ बिबाजै हिसाबै दे जै जाथों एबार गोदान बोसोराव मोजाङै मोजां गोसोनि साननाय हास्थायनाया जाफुंसारथों बिबोनां गदाया जोंखौ खुलुमफैदो आरो बोसोर गोदाननिहाय बैसागोनि 1 थारिखआव नै नानि सनाया जोंहानिनो न'निनो जायो आरो बिबथैनि फिसाजो ओमफ्राय नै हाय न'बा हाय मानो लाजियो लाजिदाङा दिनैथ' लोगोफोर फुजा सुजा होखांबाय नालाय दिनैथ' 1 थारिखआव जेबो जाखाया जा लोगोफोर बोसोरफ्रोमबो माने फुजा सुजा होयो ओमफ्राय बिदिनो माने फुजा सुजाफोरा मोजाङै आलो गोजोनै थांबाय ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संगोन नोंथांमोननो एसे देखायना होलांसै दिनैथ' मिरामिसानोखा नङा होमबा लोगोफोर मिरामिसबाबो अब्लाबो एसे देखायना होलांसै दिनै माने दालि केसारि ओमफ्रायो आलु ओमफ्रायो अनला संगोन आरो लोगोफोर अनलाखौ माने सुना दोनखाबाय लोगोसे नै अन्थाइ बाजाब लोगोफोर अन्थाइ बाजाबजों आलुजों एवनोसै मिरामिसनि एकदम अर्गेनिक मुलि होयि मैगं आरो बेफोरो ओमफ्राय जोंनिखि माने अन्थाइ बाजाबखौनो बोरमा दारिसो होनोहाय लोगोफोर बांसिनानो बोरमा दारि होनो नै मोनबाय लोगोफोर नै अनला ओंख्रिया ओमफ्राय जानायनि लाहार फाहार जाबायबो आरो जानोसैबो गुदुं गुदुंनो फुङाव माने जेबो जायाखैमोन नालाय ओमफ्राय नै अन्थाइ बाजाबजों आलुजों गोथाव नुखाबाय नै मोदोमलायदो